हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बड' सार इउटुब चेनेलाव बरायग्रोबाय। दिनै आं नोंथांमोननो बड' थुनलाइनि जारिमिन बेनि सायाव जोबोद इम्पर्टेन्ट कुइसन लानानै फैदों। फैबाय थानाय आसाम टेटआव फैथावना कुइसन, हार्ड लेभेलनि कुइसन जागोन बेयो। नोंथांमोना बेखौ जोबजासिम नायनानै लायोबा हयथ' नोंथांमोना फ्राय माने बड' थुनलाइनि जारिमिन बेनि सायाव एसेब्लाबो माने हार्ड लेभेलनि कुइसनफोरखौ एसे टाच खालामनो हागोन, बुजिनो मोनगोन। आरो लोगोसे आङो बे कुइसनजों लोगोसे नोंथांमोननो माखासे कुइसनजों रिलेटेड इनफरमेसनफोरखौबो होलांफाखागोन। बेनिखायनो नोंथांमोना अननानै बे चेनेलखौ बे भिडिअखौ जोबजासिम नायलां। आरो नोंथांमोनखौ आं खावलायोदि नोंथांमोना आंनि बे चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम आरो लाइक आरो भिडिअ माबायदि जादों बेखौ भिडिअ नायखांनानै जोबनायनि उनाव कमेन्ट हो। आरो आंनि कुइसनफ्राव बा आंनि फोरोंनायाव माबा मोनसे गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना आंनो अननानै कमेन्ट बक्सआव लिरनानै फोरमायहर। फैथ'दो अब्ला लोगोफोर, बे बारा टाइम पास खालामालासिनो जों भिडिअखौ थाबैनो स्टार्ट खालामनोसै। फैदो अब्ला। फैदो अब्ला नोंथांमोन, जों दिनैनि बे कुइसनखौ जागायलांनोसै। MCQs अन बर' थुनलाइनि जारिमिन, इम्पर्टेन्स हार्ड लेभेल MCQs हिस्ट्री अफ बड' लिटारेचार। MCQs अन बर' थुनलाइनि जारिमिन, इम्पर्टेन्ट हार्ड लेभेल MCQs होनना बुंदों हिस्ट्री अफ बर' लिटारेचारनि। नोंथांमोना नायलांदो गिबि कुइसन, नैबे 1 नाम्बार कुइसन। बे 1 नाम्बार कुइसनखौ नायनायनि सिगां नोंथांमोना आं नैबे 2 नाम्बार कुइसनखौसो खिन्थाग्रोनो सानबाय। बे 2 नाम्बार कुइसन बे एसेबां गोरा नङा। आं गिबियाव एसे इजि कुइसनखौ लाबोग्रोदों। बेनो जाहैबाय बिबार लाइसिया गाहायनि माबे आफादनि खुगा लाइसि होननानै बुंदों। दा जोङो नोंथांमोना मिथिगौ बिबार लाइसिया माब्ला ओंखारनायमोन। बिबार लाइसिया गिबि माब्ला ओंखारदोंमोन। बिबार लाइसिया 1924 मायथाइयाव सेथि बिसान आरो 1925 मायथाइयाव नैथि बिसान ओंखारदोंमोन। दा अब्ला बिबार लाइसिया माब्ला ओंखारजेननाय होनबाथाय जोंना मा जागोन आनसारा? 1924। दा बे 1924 मायथाइयाव बे बिबार लाइसिखौ मोनसे आफादा गावसोरनि खुगा लाइसि हिसाबै दिहुनदोंमोन। बे आफादा माबे आफादा होनना सोंदों। ए नाम्बाराव ट्राइबेल संघ, बि नाम्बार हावड़ा कार्ड बर' सन्मिलन, सि नाम्बार बर' थुनलाइ आफाद, डि नाम्बार बर' सात्र सन्मिलन। नैबे ए नाम्बाराथ' नंखाया, ट्राइबेल संघ बे नंखाया। नैबे बि नाम्बार हावड़ा कार्ड बर' सन्मिलन। बे हावड़ा कार्ड बर' सन्मिलना बर'नि गिबि दाजेनगिरि आफाद जाहैबाय। नैबे हावड़ा कार्ड बर' सन्मिलन बेनो जोंनि बर'नि गिबि दाजेनगिरि, बर'नि गिबि फार्स्ट आफाद। बर'नि दाजेनगिरि आफादा मा होनबाथाय हावड़ा कार्ड बर' सन्मिलन जागोन। बर' थुनलाइनि आफाद बेखौथ' मिथिखायो, 1952 मायथाइयाव बे आफादखौ दानाय जादोंमोन। बेनिबो नङा, बेबो नङा। जोंनि कारेक्ट आन्सारा जागोन बर' सात्र सन्मिलन। बे बर' सात्र सन्मिलननि खुगा लाइसिमोन बे बिबार लाइसिया। बर' सात्र सन्मिलनखौ 1919 मायथाइयाव दानाय जादोंमोन। आरो बिनि गिबि आफादगिरिया जोंना सभाराम ब्रह्म। नोंथांमोना हयथ' बेखौ मिथिखायो। अब्ला बे 2 नाम्बार कुइसना जोब्बाय। जों 1 नाम्बार कुइसनाव थांफिननोसै। बे 1 नाम्बार कुइसनाव मामोन नालाय? बे बिबार लाइसिनिनो सोमोन्दै। बिबार लाइसिया बर' सात्र सन्मिलननि माबे जथुम्मायाव ओंखारदोंमोन? ब्रैथि जथुम्मायाव ना बाथि जथुम्मायाव ना दथि जथुम्मायाव ना स्निथि जथुम्मायाव? अब्ला बे बर' सात्र सन्मिलना 1919 मायथाइयाव दाजादोंमोन होननानै जों मिथिबाय। अब्ला बे 1919 मायथाइयाव दानाय बे बर' सात्र सन्मिलना क'क्राझार जिल्लानि कलटुगाव मुंनि जायगायाव
जथुम्मा खुंदोंमोन बे जथुम्मायावनो बे बिबार लाइसिखौ गावसोरनि खुगा लाइसि महरै दिहुनदोंमोन। बे कलथुगाव क'क्राझार जिल्लानि कलथुगावआव बे नैबे 6थि जथुम्मायाव जाहैबाय। बे 6थि जथुम्मायाव बे बिबार लाइसिखौ दिहुननाय जादोंमोन। बेखौ गोसोआव लाखि, जोबोद इम्पर्टेन्ट फैथावना कुइसन बे 1 नाम्बारनिया। दानिया अब्ला जोङो नेक्स्ट कुइसन थांनोसै। नेक्स्ट कुइसनाव नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नायदो। नेक्स्ट कुइसन आं जुम खालामना होदो नोंथांमोना नै 3 नाम्बार। गाहायनि माबे बिबार समनि बर' खन्थाइनि आखुथाय नङा? माने बिबार लाइसियाव नुजानाय खन्थाइफोरनि आखुथाय, बे आखुथायफोरा माबायदिमोन? नोंथांमोना मिथियो, बर' थुनलाइनि जारिमिनखौ बिबार मुगाखौ फरायोब्ला मिथिगोन, बिबार मुगानि बिबार लाइसिखौ फरायोब्ला मिथिगोन बिबार लाइसियाव थानाय खन्थाइफोरा मा रोखोमनिमोन। बै समाव बर' थुनलाइया जोबोद माने गोरलैमोन। बेयो जोबोद माने एसेबां डेभलप नङामोन। दा बेवहाय माखासेबो खन्थाइफोरनि बिबार लाइसिनि खन्थाइफोरनि आखुथायफोरखौ होदों। बेवहायनो ए नाम्बार माबे नङा होनना सोंदों। ए नाम्बाराव जाहैबाय गासै खन्थाइफ्रा, बिबार लाइसियाव थानाय गासै बिबार मुगानि गासै खन्थाइफ्रा क्लासिकेल आखुनि, बियो नंगौ। खन्थाइफ्रा एफा एनै रमान्टिक गोसोज्लिद दं, बेबो नंगौ। सि नाम्बार खन्थाइनि आयदा आरो ओंथिया गोरलै, नाथाय मिथिनो आरो बुजिनो गोब्राब जायो। नैबे बाथ्रायाव एसे सानना नायलाय। खन्थाइनि आयदा आरो ओंथिया गोरलै, खन्थाइनि आयदा ओंथिया गोरलै जायोब्ला जोंना बुजिनो गोरलैसो जानांगौमोन। दा बेवहाय बुजिनो गोब्राब जायो जानांगौ, बुजिनो गोब्राब जाया जानांगौमोन। अब्ला बेयो जोंना बेयो गोरोन्थि जाबाय। बेखायनो जोंनि आन्सारा जोंना बे जागौमोन। बेयो सि नाम्बारा। बेयाव होनदों माबे खन्थाइनि आखुथाय नङा। आरो नैबे डि नाम्बारा खन्थाइफ्रा बांसिनानो मिस्टिक आखुनिमोन, बेबो बिबार लाइसिनि खन्थाइनि आखुथाय। अब्ला कारेक्ट आन्सारा जोंना मामोन? सि नाम्बार। बेखौ मिथिबाय जोङो। नेक्स्ट नाम्बार 4, बेवहाय खन्थाइ मेथाइ बिजाबाव सुजुगिरि रुपनाथ ब्रह्म आरो मदाराम ब्रह्मनि अनगायैबो गुबुन 3 खन्थाइगिरि दंबावोमोन। बिसोर 3आ जाबाय। अपसनखौ खिन्थाजोबनि। अपसना जाहैबाय मा? माने खन्थाइ मेथाइ बे बिजाबखौ जों सोर सुजुदोंमोन बेखौथ' मिथिखायो, रुपनाथ ब्रह्म आरो मदाराम ब्रह्म। बेफोर जोबोद इजि कुइसन जाबाय। खन्थाइ मेथाइ बिजाबखौ माब्ला दिहुनदोंमोन, सोर सुजुदोंमोन, बेफोर कुइसना जोबोद इजि जाबाय। सोंजा माने गोरलै जालांबाय। ओंखायनो एसे बेलेग टाइपनि बे एग्जामिनारफोरा कुइसन दानग्राफोराबो एसे गोरा कुइसन दाननो सानोब्लाथाय बेफोरबायदि दाननो हागौ। अब्ला बेबो मोनसे इम्पर्टेन्ट कुइसन जागोन होननानै आं सानो। नोंथांमोना नायदो अपसन ए आव दङ दारेन्द्रनाथ बसुमतारी, सतिश चन्द्र बसुमतारी आरो इसान मुसाहारि। बेयो नङा। खन्थाइ मेथाइयाव रुपनाथ ब्रह्म आरो मदाराम ब्रह्मनि अनगायैबो 3 लिरगिरिनि खन्थाइफोर दंबावोमोन। बे 3फोरा सोर? 3आ सोर होनना सोंदों माने। दारेन्द्रनाथ बसुमतारी बेबो नङा, सतिश चन्द्र बसुमतारी बेबो नङा, इसान मुसाहारि बेबो नङा। प्रमद चन्द्र ब्रह्म, जयभद्र हागसार आरो आनन्दराम मुसाहारि, बिसोर 3आ जाहैबाय जोंना अलंबार मुगानि लिरगिरियाव गोग्लैयो। बिसोर 3आ। सि नाम्बार धरनिधर औवारि, ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म आरो मनरन्जन लाहारि, बिसोरथ' गोदान मुगानि थुनलाइगिरिसो बिसोरो। अब्ला जोंना नैबे डि नाम्बारा कारेक्ट आन्सार। बे डि नाम्बार सतिश बसुमतारी, रतिराम ब्रह्म आरो सुरेन्द्रनाथ ब्रह्म, बिसोर 3निबो खन्थाइ दङ खन्थाइ मेथाइ बिजाबाव। नोंथांमोना खन्थाइ मेथाइ बिजाबखौ नायोब्ला बे इजि जागोन। अब्ला नोंथांमोना बुजिबाय। आरो बेयो जोबोद इम्पर्टेन्ट, नोंथांमोना गोसोआव लाखि। सतिश बसुमतारी, रतिराम ब्रह्म, सुरेन्द्रनाथ ब्रह्म। नेक्स्ट कुइसन। नेक्स्टआव जाहैबाय जोंना, नेक्स्टआव 5 नाम्बार थुनफावथायनि सम्राट दारेन्द्रनाथ बसुमतारीनि गिबिसिन नायजाबा जादों। नैबे थुनफावथायनि सम्राट दारेन्द्रनाथ बसुमतारी, दारेन्द्रनाथ बसुमतारीनि गिबिसिन नायजाब होनना बुंदों। दा बे गिबिसिन नायजाबा माबेमोन नोंथांमोन? नैबे ए नाम्बाराव दङ दोरसोन जोहोलाव। बेयो दोरसोन जोहोलावाथ' बे दारेन्द्रनाथ बसुमतारी लिरनाय नङा। बेयो जाहैबाय जोंना सतिश चन्द्र बसुमतारीयासो लिरनाय। बेयो हरबायदि खोमसिया बेबो नङा। बेयो कमल कुमार ब्रह्मनिसो। बे कमल कुमार ब्रह्मआ बे थुनफावथायखौ 1993 मायथाइयाव लिरदोंमोन। गोसोआव लाखि नोंथांमोना। जावलिया देवान बेबो नङा।
जावलिया देवाना मंगलसिं हाज'वारिनिसो बेयो थुनफावथाय 1991 मायथाइयाव लिरदोंमोन बेयो मंगलसिं हाज'वारि बिथाङा। अब्ला जोंना ए आबो नङा, बि आबो नङा, सि आबो नङा, जोंनि कारेक्ट एन्सारा नैबे डि नाम्बार राजा नीलाम्बर गोसोआव लाखि दारेन्द्रनाथ बसुमतारी गिबिसिन नायजाब एबा थुनफावथाय बिजाब थुनफावथायमोन बियो। गोसोआव लाखि नोंथांमोना बे जोबोद इम्पर्टेन्ट फैनो हागौ बियो टेट आन्साराव। नेक्स्ट 6 नाम्बार खन्थाइ मेथाइनिनो आरोबाव खन्थाइ मेथाइ बिजाबखौ सोरनि मुङै बावनाय जादों होनना सोंदों नै। बे खन्थाइ मेथाइ बे बिजाबखौ जों दहायसो खन्थाइ मेथाइ बिजाबनि सोमोन्दै आरो मोनसे कुइसन मोनबोखांखाबाय। दाना बेयाव मा सोंदों बे बिजाबखौ सोरनि मुङै बावनाय जादोंमोन होननानै सोंदों। दा खन्थाइ मेथाइ बिजाबखौ सोर सुजुदोंमोन रुपनाथ ब्रह्म आरो मदाराम ब्रह्म सानैजों। आरो बिसोरनि अनगायैबो बे खन्थाइ मेथाइ बिजाबाव आरो 3 लिरगिरिफोर दंबावोमोन आरो सतेज बसुमतारी, सुरेन्द्रनाथ बसुमतारी आरो सुरेन्द्रनाथ ब्रह्म आरो रतिराम ब्रह्म बिसोर 3। दा बे बिजाबखौ बिसोरो सोरनि मुङै बावदोंमोन? गुरुदेव कालिचरन ब्रह्म बेयो नङा, जोहोलाव निरेश्वर ब्रह्म बेबो नङा, रेभारेन्ड सिडनी एन्डेल बेबो नङा, काली कुमार लाहारी बेबो नङा। सरि नैबे ए नाम्बारा जोंना कारेक्ट एन्सार ए नाम्बार गुरुदेव कालिचरन ब्रह्म बेनि मुङै बे बिजाबखौ बावदोंमोन। नोंथांमोना खन्थाइ मेथाइ बिजाबखौ जुदि आखायाव लानानै नायनानै फरायोबा नोंथांमोना बेखौ रोखा रोखा नुनो मोनखागोन। नेक्स्ट नाम्बार 6 दाना 7 नाम्बाराव जुम खालामनि नोंथांमोना जाहाथे सिनायनो हानाय बायदि रोखायै। 7 नाम्बाराव मा होनदों? जे.डि. एन्डारसननि ए कालेक्शन्स अफ कसारी फक टेल्स एन्ड राइम्स 1895 मायथाइयाव ओंखारदोंमोन बे बिजाबा। बेखौबो सोंनोबो हागौ, आं बेखौ ओंखायनो बेखौ लाबोफाखादों मायथाइखौ। ए कालेक्शन अफ कसारी फक टेल्स एन्ड राइम्स बे बिजाबखौ सोर लिरदोंमोन? जे.डि. एन्डारसन। आरो माब्ला लिरदोंमोन? 1895 मायथाइयाव। बेजों बेफोरबायदि मोनसे कुइसनानो गोबां जों रिलेटेड इनफरमेसनखौ जोङो गोसोआव लालांनांगौ। बे बिजाबा गांसेल' सल'बाथा आरो मेथाइनि जथाय बिजाब। बे जे.डि. एन्डारसननि बे ए कालेक्शन्स अफ कसारी फक टेल्स एन्ड राइम्स बेयो माने सल'बाथाफोर आरो मेथाइफोरनि मोनसे जथाय बिजाबमोन जाहैदों। बे बिजाबाव थानाय गासै सल'बाथानि अनजिमाया मा होनना सोंदों? अनजिमाया बेसेबां होनना सोंदों दा? बे ए कालेक्शन्स अफ कसारी फक टेल्स एन्ड राइम्स बे बिजाबाव दोंबेसे मेथाइफोर दंमोन? राइम्सखौनो बेवहाय मेथाइ होननानै बुंदों। बेयाव दोंबेसे मेथाइफोर दंमोन बेखौ सोंदो जों। अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा नैबे 7 नाम्बारा। गोसोआव लाखि ए कालेक्शन्स अफ कसारी फक टेल्स एन्ड राइम्स बेवहाय गासै खैथा राइम्स दंमोन एबा गासै खैथा मेथाइ दंमोन होनना सोंबाथाय दोंस्नि मेथाइफोर दंमोन होननानै नोंथांमोना गोसोआव लाखि। बे इम्पर्टेन्ट कुइसन बे। नेक्स्ट नाम्बार अपसन ओंखारजोबाखै। बेवहाय मा होनदो? जोंना खृष्टान मिसनारिफोरनि गाहाय थांखिया। खृष्टान मिसनारिफोरा जोंनि बै समाव बर' थुनलाइयाव गोबां बिहोमा होलांदों, गोबां बिजाब लिरलांदों खृष्टान मिसनारिफोरा। दा बे खृष्टान मिसनारिफोरा बिसोरनि गाहाय थांखिया मामोन होनना सोंदों। खृष्टान मिसनारि ए नाम्बाराव मा होनो? बर'फोरनि गेजेराव खृष्टान धोरोम फोसावनाय आरो बिसोरखौ बे धोरोमखौ लाहोनाय खृष्टानफोरनि गुबै थांखिया। बि नाम्बार बर' गामि गामि थांना खुगा थुनलाइ बुथुमनाय। ना सि नाम्बार बर' रावखान्थि फरा बिजाब रनसायनाय आरो गावसोरनि धोरोम बिजाबफोरखौ बर'आव दानस्लायनाय। दि नाम्बार बर' एलाकायाव गावसोरनि मावखुलि गायसनना फरायसालि लुना होनाय। दा बेवहाय खृष्टान मिसनारिफ्रा दा बेवहाय एन्सार फ्राय गासिबो जानो नागिरो दै। नैबे दि नाम्बार बर' एलाकायाव गावसोरनि मावखुलि गायसनना फरायसालि लुना होनाय बेबो कारेक्ट एन्सारानो बेबो। मानो बै समाव खृष्टान मिसनारिफोरा बर' गामि गामि थांनानै बिसोरो बर'नि हारिमु बर'नि कालसारफोरखौ नायगिदिंनानै गोबां बर'नि हारिमुनि सायाव बायदिसिना बिजाब लिरलांदों, बर'नि रावखान्थिनि सायाव बिजाब लिरलांदों। अब्ला दि नाम्बाराबो कारेक्ट एन्सारमोन। बर' एलाकायाव गावसोरनि मावखुलि गायसनना फरायसालि लुना होनाय बेबो कारेक्टआनोमोन। बर' रावखान्थि फरा बिजाब रनसायनाय आरो गावसोरनि धोरोम बिजाबफोरखौ बर'आव दानस्लायनाय बेबो एसे सैथोआनो। बिसोरो मानोना बर' रावखान्थिबो लिरदोंमोन जोंनि बर' गामि गामि थांनानै बिसोरो बर'नि बैसागो मोसानायफोरावबो नायगिदिंहैफादोंमोन जाहैबाय बे मिसनारिफ्रा। बेबो कारेक्टआनोमोन। बर' गामि गामि थाना खुगा थुनलाइ बुथुमनाय बेयो नङा।
नैबे बर'फोरनि गेजेराव खृष्टान धोरोम फोसावनाय आरो बिसोरखौ बे धोरोमखौ लाहोनाय नैबे एकदम बेनो कारेक्ट एन्सार आरो बे नोंसिना बे कारेक्ट एन्सार जागोन बे बर'फोरनि गेजेराव खृष्टान धोरोम फोसावनाय आरो बिसोरखौ बे धोरोमखौ लाहोनाय मानोना गाहाय थांखिया बिसोरना बेमोन नैबेखौबो बिसोर खामानि मावदों बे डि नाम्बारखौबो सि नाम्बारखौ बेफोरखौबो खामानि मावदों नाथाय बे थांखि बे सि नाम्बार आरो डि नाम्बार बेफोर थांखि बिसोरो फैयाखैमोन जाहैबाय बिसोर मा धोरोम फोसावनोसो फैदोंमोन ओंखायनो बेनि कारेक्ट एन्सारा जाहैगोन मा ए नाम्बारा अब्ला नोंथांमोन जोबोद इम्पर्टेन्ट बे कुइसना इम्पर्टेन्ट फैथावना कुइसन नेक्स्ट कुइसन थांसै जोङो नेक्स्ट कुइसनाव जाहैबाय जोंना 9 नाम्बार दानिया 9 नाम्बाराव गुरुदेव कालिचरण ब्रह्मखौ ब्रह्म धोरोम फारसे गोसो बोलानाय बिजाबा बर' पान्डुलिपि सार नित्य क्रिया ब्रह्म समाज परमहंस शिब नारायण स्वामी दा माबे मोनसे बै समाव बर'फोरा गोबां बर'फोरनि गेजेराव धोरोमनि बेले बेजे नुजादोंमोन बर'फोरा गोबां माने आसार आखुफोरखौ बायदिसिना गाज्रि आसार आखु बर'फोरनि गेजेराव गोसारनो हमबायमोन दा बै समावनो गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ गोबां सानै हयै गोबां सिन्था धारा खालामनानै बर'फोरखौ माबोरै खौसेथि लाबोफिननो हागोन बर'फोरखौ माबोरै हमथानो हागोन धोरोमनि दोरोदलांनायनिफ्राय माबोरै हमथानो हागोन बेखौ साननानै गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ ब्रह्म धोरोमखौ आजावनानै बे ब्रह्म धोरोमखौ बर'फोरनि गेजेराव लानानै फैदोंमोन दा बेखौ जों नोंथांमोना मिथिखागौ दा बेवहाय कालिचरण ब्रह्मआ गिबि बे सानसेखालि बिजाब गांसे नुदोंमोन जाहैबाय बे बिजाबखौ नुनानै बेयो माने बे बिजाबखौ फरायनानै बेयो ब्रह्म धोरोमखौ जोबोद माने मोजां मोनदोंमोन जाहैबाय दा बे बिजाबनि मुङा मा बर' पान्डुलिपि बेथ' नंखाया ब्रह्म समाजनि बेथ' नंखाया ब्रह्म समाजखौ राम महन रायासो लिरनाय राजा राम महन रायनिसो बे ब्रह्म समाजा परमहंस शिब नारायण स्वामी नैबे डि नाम्बारा बे परमहंस शिब नारायण स्वामी बेनिफ्राय बे मानसिनिफ्राय बेयो लानानै फैदों माने बे ब्रह्म धोरोमखौ दाना जोंहा सोंनायाथ' बेखौ सोंनो हागोन ना माबे बिजाब होनदों बिजाबा मा होनना बुंदों माबे बिजाबनिफ्राय बे माबे बिजाबा बेखौ ब्रह्म धोरोम लानो थाखाय ब्रह्म धोरोमखौ माने गोसो बोहोदोंमोन ब्रह्म धोरोम लानायाव नैबे बिनि कारेक्ट एन्सारा नैबे सार नित्य क्रिया सार नित्य क्रिया जोबोद इम्पर्टेन्ट गोसोआव लाखि नोंथांमोन फोथावना कुइसन बेबो मानोना बे बर' थुनलाइनि जारिमिन बर'नि जारिमिनाव बे गुरुदेव कालिचरणआ जोबोद माने इम्पर्टेन्ट बिहोमा होलांदों जेरै जोङो खन्थाइ मेथाइ बिजाब लिरनाय समाव बेनि सिगांबो आगे पागे बे गुरुदेव कालिचरण ब्रह्मनिनो माखासे एडभाइसफोरखौ लानानै बे रुपनाथ ब्रह्म आरो मदाराम ब्रह्म मोना गुरुदेव कालिचरणखौनो गुरु हिसाबै लानानै बिसोरो खन्थाइ मेथाइ बिजाबखौ लिरदोंमन जाहैबाय गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि थिननाय सुबुरुनखौ लानानै बिसोरो खन्थाइ मेथाइ बिजाबफोरखौ लिरदोंमोन बेनिखायनो खन्थाइ मेथाइ बिजाबखौ बिसोरो गुरुदेव कालिचरण ब्रह्मनो बावदोंमोन दा बेफोरनि थाखायनो बेफोर रिलेटेड बे गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ ओंखायनो बे फैथावना कुइसन अब्ला सार नित्य क्रियामोन बे बिजाबा बेखौ ब्रह्म धोरोम फारसे गोसो बोदोंमोन आरो सोरनिफ्राय लाना फैदोंमोन होनबाथाय नैबे डि नाम्बार परमहंस शिब नारायण स्वामिया जागोन अब्ला नोंथांमोना बेखौ बुजिबाय जानांगौ 9 नाम्बारखौ 10 नाम्बार दानिया 10 नाम्बार खन्थाइ मेथाइ बिजाबाव थानाय मेथाइ आरो खन्थाइनि अनजिमाया फारियै दा बे खन्थाइ मेथाइ बिजाबाव थानाय खन्थाइ मेथाइआव दोंबेसे मेथाइ दोंबेसे खन्थाइ दंमोन बे खन्थाइ मेथाइ बिजाबाव माने माखासे खन्थाइफोर माखासे मेथाइफोर दंमोन जाहैदों दा बेवहाय दोंबेसे खन्थाइ आरो दोंबेसे मेथाइफोर दंमोन दा बेवहाय फारियै होनना सोंदो अब्ला फारियै होननाय लोगो लोगो नोंथांमोना बेखौ एसे नायदो नै मेथाइआ गिबियाव दंग्रोयो खन्थाइआ उनाव माने फार्स्टआव मेथाइनि अनजिमा थानांगोन सेकेन्डआव खन्थाइनि अनजिमा थानांगोन अब्ला दोंबेसे मेथाइ दंमोन दोंबेसे खन्थाइ दंमोन नैयाव ए नाम्बारा मा जादों दोंदाइन मेथाइ दों 26 खन्थाइ होननाय जादों बे ए नाम्बारना बि नाम्बारना दोंदाइन मेथाइ दों 24 खन्थाइ होननाय जादों माबे मोनसे कारेक्ट बेखौ नोंथांमोना गोसोआव दङबा हागोन नैबे सि नाम्बार बेवहाय गासै दों 26 मेथाइ आरो 8था खन्थाइफोर दङमोन बे खन्थाइ मेथाइ बिजाबाव गोसोआव लाखिनो थांमोन 26 मेथाइआ बांसिन खन्थाइआ दों 8 अब्ला बेबो इम्पर्टेन्ट फैथावना कुइसन नेक्स्ट नाम्बार थांसै जोङो नेक्स्ट नाम्बारा जाहैबाय जोंना दानिया 11 नाम्बाराव मा होनदों रुपनाथ ब्रह्म आरो मदाराम ब्रह्म सानैजों सुजुनाय खन्थाइ मेथाइ बिजाबखौ गाहायनि माबे आफादा दिहुनना होदोंमोन बे खन्थाइ मेथाइनि सायावनो
बे खन्थाइ मेथाइनि सायावनो फ्राय बेखौनो फ्राय खन्थाइ मेथाइनि सायावनो आं फ्राय कुइसनखौ बानायखादों। बेनि उनाव आङो मोनसे टपिकनि सायाव माबायदि कुइसन जाथावना बेखौ नायनानैसो आं बे कुइसनफोरखौ बानायदों। दा बेवहाय खन्थाइ मेथाइनि सायाव माबायदि कुइसन जाथावना इजि कुइसन गोरलै कुइसनखौ गारनानै माबायदि बेलेग टाइपनि कुइसन जाथावना बेबायदि रोखोमै आं बेखौ बानायदो। आं उननि भिडिअ आरो बेबायदिनो बेलेग मोनसे इउनिक मोनसे टपिकनि सायाव बे टपिकनि सायावनो सोरगिदिं माने माबायदि कुइसन जाथावना बेनि सायाव आङो कुइसन लानानै फैबावगोन। नोंथांमोना अब्ला नायदो बेवहाय रुपनाथ ब्रह्म आरो मदाराम ब्रह्म सानैजों सुजुनाय खन्थाइ मेथाइ बिजाबखौ गाहायनि माबे आफादा दिहुनना होदोंमोन? ए नाम्बार गवालपारा जिल्ला दख'रानि सेंग्रा जथुमनाय आफाद। बे नाम्बार मिशन अपारेशन दौदिनि। नैबे मिशन अपारेशन दौदिनिया बेयो बै समनि खोला गवालपारायाव थानाय खोला गवालपारा जिल्लानि माखासे थुनलाइगिरि माखासे मानसिफ्रा माने मोनसे बे मिशन दादोंमोन जाहैबाय बे अपारेशन दौदिनि मुंनि। बे मिशना मा बर'जों बर'नि बिजाब माने मनुस्क्रिप्ट होनना बुङो। मनुस्क्रिप्टफोरखौ संदाननो थाखाय बे अपारेशन दौदिनि मुंनि आफाद दादोंमोन जाहैबाय बे गवालपारा जिल्लानि मानसिफ्रा माखासे थुनलाइ सिबियारि मानसिफ्रा। दा सि नाम्बार बर' सात्र सन्मिलन। बे बर' सात्र सन्मिलनखौथ' जों सिगाङावनो मोनबोखांखाबाय दहाय 1919 मायथाइयाव दादोंमोन। आरो बे बर' सात्र सन्मिलन बिबार लाइसिया बेनिनो खुगा लाइसिमोन बे आफादनिनो। हावराघाट बर' सन्मिलन नैबेखौबो जों मोनबोखांखाबाय। बेयो बर'नि गिबि दाजेनगिरि आफाद। अब्ला जोंनि कारेक्ट आन्सारा एबो नङा नैबे ए नाम्बारनियासो जोंना कारेक्ट आन्सारा। बेखौ गोसोआव लाखि। खन्थाइ मेथाइ बिजाबखौ गवालपारा जिल्ला एबा दख'रानि सेंग्रा जथुम आफाद बे आफादा दिहुनदोंमोन माने बे आफादनि बे मिथिङाव मोनसे मेलनि गेजेरजों। बेखौ गोसोआव लाखि। अब्ला बेफोरबायदि कुइसन नोंथांमोना जेरावबो मोनाखैमोन होननानै आं बुंनो हायो। नोंथांमोना दिनै आंनि भिडिअखौ आंनि बे कुइसनफोरखौ जुदि मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम आरो कमेन्ट हो माबायदि मोनदो ना आंनि कुइसना एगजाम रिलेटेड जादोंना जायाखै नोंथांमोना बेखौ बुंहर। आङो गोबां चेनेलफोराव नुदों माने मोनसे होनायखौनो होबाय थायो, बिजाबाव थानाय कुइसनफोरखौनो बांलाबायना होबाय थायो। दा बेफोरबो जों एसे बेलेग टाइपनि सानना नायनांसिगोन दानि जुगाव माने बै एसे क्रिटिकेल टाइपनि जाबायथ' कुइसनफोरखौ क्रिटिकेल दाननो नागिरो माने एसेबां गोरलै। मानोना एगजाम दांग्रा कुइसन दांग्राफोरा मिथियो फरायो दाना गथ' मानसिफोरा फरायो माने साख्रिखौ बयबो हास्थायो जाहैबाय ना। साख्रिखौ मोननो जेरैखि जायाबाबो नाजाखागोन बेखौ मिथियो माने एसे हार्ड लेभेलनि कुइसन दाननोबाथाय बेफोरबायदि कुइसन जानो हागौ। नेक्स्ट नाम्बार 12 बाथुनाम बैखाखुनि गिदु बिजाबनि लिरगिरिया सोर? बे बाथुनाम बैखाखुनि गिदु 1920 मायथाइयाव लिरदोंमोन बे बिजाबखौ, दिहुनदोंमोन बे बिजाबखौ। मदाराम ब्रह्म, दारेन्द्रनाथ बसुमतारी, प्रसन्न कुमार खाख्लारि, जयभद्र हागजेर। बेनि कारेक्ट आन्सार नैबे सि नाम्बार प्रसन्न कुमार खाख्लारिया बे बाथुनाम बैखाखुनि गिदु बे बिजाबखौ लिरदोंमोन। बेखौ गोसोआव लाखि। नेक्स्ट नाम्बाराव जोंना फैबाय 13 नाम्बार। बाथुनाम बैखाखुनि गिदु बिजाब सायाव गासै दोंबेसे मेथाइफोर दंमोन? नैबे बाथुनाम बैखाखुनि गिदु बे प्रसन्न कुमार प्रसन्न कुमार खाख्लारिनि लिरनाय बिजाब। बे बिजाबाव दोंबेसे मेथाइ दंमोन? नैबे गिदु माने नैबे गिदुनि ओंथियानो जाहैबाय मेथाइ जाहैबाय। बे मेथाइ। अब्ला बेवहाय बे मेथाइ बिजाबसो माने बाथुनाम बैखाखुनि गिदु बे बिजाबा मेथाइफोरनि बिजाब माने धोरोमनि मेथाइ, इसोर सिबिनाय मेथाइनि बे मोनसे बिजाबमोन जाहैबाय। दा बेवहाय दोंबेसे मेथाइ दंमोन होनना सोंदों। बेवहाय नोंथांमोना ओरैबायदि गोसोआव लानो हागोन, बेखौ ओरैबायदि गोसोआव लानो हागोन गिदु माने द माने नैबे दों द गिदु होननाय लोगो लोगोनो द होननाय एसे सोदोबा एसे एखे जायोना। कारेक्ट आन्सारा द जागोन बेनिया। गासै दों द मेथाइफोर दंमोन जाहैबाय बे बाथुनाम बैखाखुनि गिदुआव। नेक्स्ट नाम्बार 14।
14 दं बर'नि गुदि सिबसा आरो आर'ज बे दोंसे गोलाव खन्थाइखौ माखासे बाहागोआव राननाय जादों। गाहायनि माबे बे खन्थाइनि बाहागो नङा। बे बर'नि गुदि सिबसा आरो आर'ज बेयो माने ओरैबायदि दोंसे गोलाव खन्थाइ माने बे खन्थाइखौ माखासे बाहागोआव रानदों। बेयाव ओरैबो सोंनोबो हागौमोन बे इजि होननानै आं बेखौ लाबाखै माने बेखौ मिथिखायो जों बर'नि गुदि सिबसा आरो आर'ज मोनसेखौ जों बाहागोसेखौ सिबसा आरो बाहागोसेखौ आर'ज बे हिसाबैबो बाहागो रानदोंमोन बेखौ। दा बेखौ बिदि सोङालासिनो बिदि सोङालासिनो नै बेफोरबायदिबो सोंनोबो हागौ। आं बेखौ दाननो नागिरदोंमोन। बर'नि गुदि सिबसा आरो आर'ज बे दोंसे गोलाव खन्थाइखौ माखासे बाहागोआव राननाय जादों। गाहायनि माबे बे खन्थाइनि बाहागोआव नङा। नोंथांमोना बेखौ नायलांदों नैबे आर'ज होनाय बे खन्थाइखौ माने खोन्दो बे गोलावथार नालाय बेखौ बाहागो रानदोंमोन। आर'ज होनाय बे बाहागो मोनसे रानदों। बाथौआ सोर बेवहायबो बाहागो रानदों। गसाइया नायजानाय नायजायाबो बेयावबो रानदों। बोराय बुरै सानैजों रायज्लायनाय बे नङा नैबे नङा बे खन्थाइनि बाहागो नङा बेबायदि बाहागो रानाखै बेखौ। नोंथांमोना गोसोआव लाखि बेखौ। बेबो नंगौ अब्ला नों बेखौ सोंदों नालाय बाहागो नङा ना नैबे D नाम्बार ना बेनि कारेक्ट आन्सारा। 15 नाम्बार आरो लास्ट कुइसन बेनो जाहैबाय बर' जाति संक्षिप्त परिचय बिजाबनि लिरगिरिया सोर? बर' जाति संक्षिप्त परिचय बेनि आन्सारा जोंना नैबे D नाम्बार रुपनाथ ब्रह्म। अब्ला नोंथांमोन दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। आं मानोना बेफोर एकदम नैबे टेट आनजादनि सिगां बेफोरबायदिनो जोबोद इम्परटेन्ट फैथावना कुइसन लानानै फैगोन। नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आं आपल'ड होनाय लोगो लोगो नुनो मोननाय बायदि। अब्ला दिनैनि भिडिअ'खौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। थेंक इउ।